रां पैसा करि अफिस फाइले मैया लाइसै मैया वाइसा फाइखां 1500 रां नांगौ ओंखाय बर'नि जिउ रां मानसिना ए आबुनि बागै जोंनो बा पावखौनो बुथारै पाइसिथु त्रिपुरा सरकार जोंनो बुसुर जराव होइरानि खायले खायसिथु जों आहाय मुकुथि जों फैसिनाय जों ते मानिलिया जों दाबो बाध्यमूलक 20 तारिख मार्च 2020 अरबो जों आंदोलन माखायदों बर' खायना आंदोलन आगरतला आंदोलन खायनायजों आगरतला बर' जागो आगरतला चम्पकनगर 24 घंटा অনশন কমাই তারপরে 24 ঘন্টা পর্ব যদি গভর্নমেন্ট কোনো চিনি বাগৈ উদ্যোগ নাই হাইকাই কোনো কোনো ব্যবস্থা নাই রাস্তা অবরোধ খাইছিনা লামা কাছছিনা আইকে जों आंदोलन मा खालायसिना उपाय गरि गाताबो आइ बुकु थैलां बेयां थाव बाजेनानि गभर्नमेन्ट आसास खायतो गभर्नमेन्ट जों बायके बाजेया जों चिनि मान थांना तां होइया जों आबो कायसा गोरा फैक्टरि चिनि सारा त्रिपुराव कायसा बृहत्तम जत सारेन्डार पार्टी दङ चिनि 3653 जन दङ बाकी तो मांखा एकेते अरबो दङ आबादत 800 फेमिलि पर्यन्त माया दङ आबोनो जोंफोरा फैरिखा ताबो ओंखाय ताइ कैसा दङ चिनि सानानै साबादि जीवन टिपिल फायो कायसा एक्सेप्ट उयार दङ निनि AK47 जमा लुइसे गभर्नमेन्ट एक्सेप्ट फाया त्रिपुरा सरकार आबो बाहायके गोयेन्दा दफ्तराव जोंनो थुनका जेमन बिलाइ सिनजरनो थुमा हाय जोंनो थुनका बाहायके थुन जों सालांगार खायो आसास खायो गभर्नमेन्ट साका जोंनो आगियो नराव साबादि जीवन फायसिरि गोजान तंलायसिनाय देशनो चिनि राज्यनो हास्तेनो जों शान्ति समृद्धि खायसिनाय शान्ति समृद्धि खायगा ताबो शान्ति समृद्धि का कोनो जागाव ताबो उग्रपन्थीनि समस्या समाधान शेष तेपरि आबुनि परिस्थिति ताबो कोनो व्यवस्था नाय जों चावि बाजेना नांदे मनुष्य कायसा मानव जन्म चिनि बुबाहान बुथै दङ जानानि नांगौ परिबार चलेना नांगौ एबं शुधु जों तिनि गथ'फोरखै आबो बाया कारण चिनि परिबार फैमिलि चलेनानि बागै एबं परिस्थिति काहामखाय चिनि शिक्षा বিভিন্ন ধরনের जों खायनानि बागै जों गभर्नमेन्ट कायसा रिक्वेस्ट गभर्नमेन्ट जोंनो जाहाथे फुल चिनि ओ भारत दाबिनो तारातारि सक्सेस केसुथुं ओंखाय ओ जागावफ्रा गभर्नमेन्ट जोंनो पुरा फायो बियो जायता दाबि मानिखा जायता दाबिनि दिबियो चिनि ओ दाबियो तंखा 1 नम्बर आबो तो अबनो चुनो तारातारि सक्सेस खायनि उठु तारातारि उठु खायदिसि निर्वाचन और तिनियो जों ऑल ब्रिटानिक जेनेरेशन कमिटी नि प्रेसिडेंट सूर्यमणि देवबर्मा जनरल सेक्रेटारि ऑर्गेनाइजेशन ऑफ रेडियन एरपरे वाइस प्रेसिडेंट दुर्गसागम जमातिया एरपरे चिनि जेन सेक्रेटारि हरिमोहन रिया एरपरे एसएन जनरल सेक्रेटारि हिमांशु रिया ओंखाय चिनि गोबां सेंट्रल केंद्र कमिटी नि मेंबर फंबाय मथा हिंगे तो ऑल ब्रिटानिक जेनेरेशन कमिटी ARJAC आबोन बागो चिंति में प्रेस साइटा ओंखाय चिनि जे नांगौ मानि अबनो चिनि नांगौ मानि Oh ya, quizá